जोङो फै थामथि पइन्टआव नायनि स्टर्स लाभ আর তেসার নম্বর দুলার বন নেলা बे जाबाय फेमिलि लाभ আর ওনা দ ঘারঞ্জ রেনকুর দুলার स्टर्स लाभ माने फेमिलियल लाभ नखराव अनज्लायनाय मेतामे घारंज रेनकु तला रिया दुलर बेखौ ग्रीक रावावहाय स्टर्स लाभ होननानै बुंदों আর গ্রিক পরিস্থিতি দको मेता कना स्टर्स दुलर आरो दिनैहाय जोंनि टीमा जाहैबाय स्टर्स लाभ আর তিহিন দ আবু বহ কথারে এম কাউ বনা स्टर्स दुलर आरो बेनो जोंनि टीम लाभ इन द फेमिलि আর ওনাকে তিহিnya मेता बुन कना घारंज रेनकु तलारे दुलर आरो जोङो बेखौ बुंनो हायो लाभ योर फेमिलि আর ওনাকে তিহিnya আবু मेता बुना आपे आपे घारंज रेनकु दुलर को पे गावनि नोंनि नखरखौ अनदो আর आपे आपेरेन घारंज रेनकु दुलर আর दयावा को पे जोङो मोनसे नायबावनि আর তিহিन मिटे बुन नेला 4 नम्बराव पुना नम्बर रे आगापे लाभ আর ওনা দয় মেনে কানা আগাপে দুলর बे जाबाय अनकन्डिशनेल गॉड्स लाभ আর ওনা দ তিহিন बिन दुक्रिया दुलर बियो जाबाय जोबनो गैयै थोरफो गैयै इसोरनि अननाय আর ওনা দ बिन मुचत ईश्वर बाबावा दुलर बेखौ ग्रीक रावाव बुंदों आगापे लाभ আর ওনা দ গ্রিক পরিস্থিতি মেনে কানা আগাপে দুলর अब्ला जोङो दिनैहाय ग्रीक रावाव मोनब्रै अननायनि सोमोन्दै जोङो दा नायनानै मिथिनो मोनबाय আর তিহিন सरगे दुलर विषयते ग्रीक परिस्थि खन तिहिन आबु बुन बडाय दाड़े कना बार लेकना आरो बे मोनब्रै बिसयनि अनलायनायनि बाथ्रायाव आङो स्टर्स लाभ आङो बेयाव गिदिंनानै फैफिनो আর ইনে তায়ম রে আবু পুন গটে बुन ᱧᱟᱢᱮᱫ कना ईश्वरा दुलर मानोना दिनै आंनो जोंनि बे कनफारेन्स अर्गानाइजिं कमिटिया जे आंनो नखरनि अनलायनायनि सोमोन्दैसो बुंनो बिथोन होदों আর सरगे तिहिन नोआ सभारेन अर्गानाइजिं कमिटि खन द तिहिन आबु सनाम को घारंज रे जेमन ईश्वर बाबा दुलर ताहेन ताकु मेनते तिहिन आबुई सापड़ाव काट बना दिनैहाय जोंनि टीमा जोंखौ बुंदों लाभ इन द फेमिलि আর তিহিন नोआ मेने कना जेमन घारंज रेन को तला रे पे दुलर नखराव अनज्लायनाय मेता में घारंज रेन पे दुलर लाभिं इन द फेमिलि আর ঘারंज रेन को जेमन दुलर कते पे ताहेनो स्टर्स लाभ আর कटा द स्टर्स दुलर फेमिलियल लाभ আর ঘারंज रेन को दुलर नखरनि अनज्लायनाय আর घारंज रेन को दया दुलर जोङो दिनै नखरनि अनज्लायनायखौ जोङो नायगोन আর तिहिन ओना ईश्वर बाय लेकाते तिहिन आबो घारंज रेन को दुलर या आबो बुन नेलेत कना दिनैहाय जोङो थार्ड पइन्टआव आवगायलांनि আর तिहिन आर बुन थोड़ा बुन लाहा ᱧᱚᱜᱚᱜᱼᱟ who have more responsibility to love in the family আর तिहिन অকয় এন্ডে খান আবু मिटन दुलर विषयते आबु दायित्व द मेना तबना जोंनि नखराव सोरहा बांसिन अननायनि बिबान थायो আর सरगे तिहिन অকয় द घारंज रेन को विषय रे दुलर द अडी दायिक ताहेन ताको बिफाहा ना बिहिहा আর सरगे तिहिन बाबा को भर्ती दुलर ताहेन तकुआ ना हिन्जावहा আর बांग द गगो को दुलर ताहेन ताको ना बिसाफोरहा আর बांग द गिद्रा पिद्रे को के दुलर ताहेन ताको अब्ला नखराव सोर बांसिन अननांगौ एंडे खान घारंज रे अकय भर्ती द दुलर दहय जरुरा बिनि रेसपन्सिबिलिटिया दायित्वआ सोरनियाव बांसिन दङ एंडे खान घारंज रेन को तला रे भर्ती दायित्व द अकया मेना जोङो बेखौ नायनि देला उना बुन नेला दिनैहाय जोंनि टपिकआ जोंखौ आसि खिन्थादों जे बिसायफोर गाव गावनि बिहिखौ अनदो আর सरगे तिहिन नोआ बह कथा लेकाते आर हबुन ᱧᱟᱢ दाड़िया कना तिहिन अकय आइरन चेला को दो चेला को तला रे चेद लेका दुलर ताहे कना दिनै बिसायफोरखौ बुंदों हौवाफोरखौ बुंदों गाव गावनि बिहिफोरखौ अनदो আর सरगे आपे आपेरेन को दुलर को पे ख्रिस्ट'आबो मण्डलीखौ अननानै
गावनि जिउखौ होदों Ar serige Jisu Masih do mimit kalisia ku dular khatir te aj tek ge emna. रावबो गावनि मोदोमखौ मुगैया नाथाय गावनि मोदोमखौ अनो Ar serige tihin okoy hor ho akwa hormo do baku dana. नोंनि बिहियाबो Prabhu Jisu Masih ge नोंनि बिहियाबो नोंनि मोदोम serige tihin apia okata jilka una da apia hormo kana. गावनि मोदोमखौ अनोब्ला नोङो गावनि बिहिखौ अनगोन Ar serige apnar oka dular tihin una dular do tahen jirura. बेनिखायनो दिनै बुंदों बिहिखौ अनदो बिसायफोर होननानै बुंदों Ar serige tihin una lekate menik kana ape ho ape cel kape dulura unka ge dular kope. आं नोंथांमोननो मोनसे खोथाखौ खोन्थानो लुबैदों Ar tihin ni semua re mitin katha ape talare leuing menek kana. मोनसे नखराव Ar mitet nomor re बे नखरनि हिन्जावा ar serige tihin una gharonj ren mit maji do नखरनि बिहिया ar una gharonj ren mit maji do जेब्ला खुसि ar tihin uni adia khushi raska len khan अब्ला बे नखरा खुसि ar uni khushi len khan sanam ko bole ko khusia. बाथ्राया सैथो ना जेब्ला बे नखरनि आइजोआ खुसि नङा Ar tihin serige una gharonj ren ku judi uni khushi judi bai tahen len khan अब्ला बे नखरा खुसि नङा ar ungkal kate abo bujho doi kan gharonj ren sanam ko ge bako khusiwa. बाथ्राया सैथो ना बाथ्राया सैथो माने बे नखरनि आइजोआसो ओंखाम संगोन जाहोगोन लोंहोगोन फिसाफोरखौ नायगोन खांगोन Ar serige tihin uni gharonj ren gidra do serige tihin jom nyu sanama ku jom nyu kate ar uni nyel todarot koai uni do. जेब्ला बियो खुसि जेब्ला बियो फुरथि अब्ला बियो थाबैनो सिखांगोन थाबैनो संगोन खावगोन Ar sanam ate judi purun ku tahen khai sanam ko ge khushi ku tahena. गावनि फिसाफोरखौ बिसायफोरखौ जाहोगोन लोंहोगोन Ar uni gharonj ren do aku gharonj ren airen gidra ku ar sarai ku joto tihin koi khushi chul ko khai sanam ko khushi ku tahena. आरो जोङो टाइम टु टाइम स्कुल कलेजाव लोगो हमैनो हागोन Ar serige tihin uni do moj lekai ayur liku khai somoy lekate school college kore unku ku sen dariyak kana. नाथाय जेब्ला बे नखरनि आइजोआ खुसि नङा अब्ला टाइम टु टाइम जोङो जानाय लोंनाय मोननाय नङा Ar serige tihin una gharonj ren judi gogo ai ge khushi bai tahen khai sarai ko bako khushi amente menek kana. नोंनो न'खौ साफा खालामदो नोंनो संदो खावदो जादो आरो स्कुल कलेजाव थांदो Ar uni gharonj ren okoy gogo se manik tihin uni doi meta ko je jotoa sat pe ar jom pe nyui pe ar school ar college pe chalak pe. मानोना नोंथांनि हिन्जावा दिनै बोराबनानै दङ Ar serige tihin uni gharonj ren okoy maji do tihin uni deik menak taya. बेनिखायनो जाय नखरनि हिन्जावा खुसि नङा बे नखरा खुसि नङा आङो बेखौ दिनै बुंदों Ar serige tihin una gharonj ren judi maji judi khushi bai tahen khai sarai ko khushi bako tahena. आरो बे नखरनि आइजोखौ हिन्जावखौ नोंथांनि आइजोखौ हिन्जावखौ खुसि लाखिनांगौआ नोंथांनि दायथ' Ar serige tihin gharonj ren maji ku ar sarai gidra ko tihin unku khushi do kol gi do tihin sanam hor ko daitto kan gya. नोङो गावनि नखरखौ खुसि लाखिनोब्ला गावनि बिहिखौ खुसि लाखिनोब्ला नोङो गावनि बिहिखौ अननांगोन Ar serige tihin nijer gharonj ren ko duk suk se mimit khushi doha ligi do nijera daitto ge tahen jirura. बेनिखायनो सादो पाउला एफिसासआव बुंदों अ बिसायफोर गाव गावनि बिहिखौ अनदो Ar una lekate apostol Paul doi menna Ephesus maneren ku tihin ape re jemon dulur tahen ma. गावनि मोदोमखौ बादि अनदो Tihin ape apnar leka dulur pe. रावबो गावनि मोदोमखौ मुगैया थिग बेबायदिनो नोंनि हिन्जावा नोंनि मोदोम जाबायब्ला नों बेखौबो मुगैनो नाङा होनदों Ar serige tihin apnar che lekam dulur kana tihin etak ko jemon ungka ge dulur ku jibra. अब्ला ख्रिस्टियान अनलायग्राफोर दिनैहाय बिसायफोरना एक नाम्बार गावनि बिहिखौ अनग्रोनो नांगोन Ar serige tihin masiren sanam ku ge आरो नैथियाव गावनि गथ' गथायखौ अननांगोन Ar dosare noai menek ar ho tihin aperen gidra ku dulur ko pe.
मानोना गावनि बिहिखौ अननायानो गावनि गथ' गथायखौ अननाय आर सरिगे तिहिं अकय घारंज रे मालिक कना तिहिं आज उनी ये दुलर खान आज रेन गिद्रा को उनी दुलर को रिया जरूर मिना गावनि बिहिखौ अननो हायाब्ला नों गावनि गथ' गथायखौबो अननो हाया सरिगे आज यदि अपना लेका दुलर बाय बडाय खाय आज रेन गिद्रे को चेक लेकाते उनी दुलर दाड़े की कोआ सपोज एज फॉर एग्जांपल आ तिहिं निया वक्त रे मिटे उदाहरण लेकाते लय बुना नोंथांनाव सासे गोरलै गथ' दङ आर सरिगे तिहिं आपेरेन मिटेन कटि हपन गिद्रे मिनाया नोङो हिनजावखौ अननो रोङिनि थाखाय हिनजावखौ बुबाय रायबाय होखार हरबाय आर सरिगे तिहिं अकय आज रेन कने जुदी आज उनी दुलर बनु ताय खाय सरिगे उना दुलर उनी बाय बडाय लेकाते तिहिं आज रेन गिद्रे उनी दालेयाय आर थापायाय आर लिकायाय आर उनकाते उनी गिद्रे दौड़ा आरो नोंथांनि बिहियाबो न'आव खारलांबाय आर सरिगे तिहिं उना लेकाते तिहिं घारंज रे आदो निमिट माने बड़िया हुयुआ आहार जानाय गथ' गोरलैखौ गारनानै खारलांबाय आर सरिगे तिहिं उनी दो आर हो आज जवाई जुदी दाल थपा लेखाय उनी गिद्रे दो आर होय बगी उटोया आरे उनी दो उडुक चला जेब्ला गथ'आ उखैयो अब्ला बियो गाबबाय आर तीन रे उनी गिद्रे दो रेंगेजिया आरे रागा बे गथ'आ गोरलैसो बियो आहारल' जायो बियो ओंखामबो जानो रोङा खाजा बनजाबो जानो रोङा आर सरिगे तिहिं उनी नाबालक गिद्रे दो तिहिं दाका हो से जहाना बिस्कुट को हो बाय जम दड़िया उना को हो बाय चिट का अब्ला नोङो बे गथ'नो मा देवगोन आर तिहिं उनी गिद्रे जुदी हो उना को बाय जम दड़े खाय तबे आम चेट एम चिका किया गथ'आ जोबोद अमायस जाबाय उखैनानै लेलायबाय आर सरिगे उनी गिद्रे मा अडी आट गे रेंगेज किदी मानोना बिमाया खारलांबाय न'आव खारलांबाय दहाय मोनायावनो आर उनी आज गुगुमा आम दाल थपा किदी से ते उनी माय दड़ के नीर उडुक ने बे मानो बिदि जाखो आर उनी दो चे लेकाते उगायना आंनि अनजाथाव फिसाया मानो दिनै लेलाय लेलाय गाबनो गोनां जाखो आर सरिगे तिहिं नुई गिद्रे दो चे लेकाते उना आट दय तिहिं राए कना बे गोरोन्थिया जाबाय नोंथांनि आर तिहिं उना सरिया दो तिहिं आम चितान रे कान गया मानोना नों गावनि बिहिखौ अननो रोङाखै चिदा जे तिहिं अपनारा दुलर उनी चितान रे दुलर दो आम बाम बडाय खादा से बाम चिट का मानोना दिनै बाइबेला बुंदों जोंनि कनफारेन्सनि टिमा बुंदों बिसायफोर गाव गावनि बिहिखौ अनदो आर सरिगे तिहिं बहु कतारे चिट बुं कना अपनार लेका दुलरो पे मेनते बेनिखायनो दिनै बे बोसोना जों बिसायफोरनाव बयनावबो थानो गोनां जागोन आर उना लेकाते तिहिं आबु सनाम करे तिहिं दिन रिया बहु कतारे का अलकाना दो जरूर मिना अब्लासो नोंथांनि बिहिया खुसि जागोन आर उना लेका खान गे तिहिं घारंज रेन को दो नोंथांनि बिहिया खुसिब्लासो नोंथांनि न'खरा खुसि जागोन आर तिहिं आम घारंज रेन जुदी आमरेन उड़ा हर तिहिं खुशी रस्कै ताहेलेन खाय घारंज रेन सनाम को गे खुशी आर रस्कै को ताहेना